फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर स' आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने आं दाखालि मा होनो संगितास डायरी आब'नि मा होनो गिभवे भिडिअआवहाय माने आंबो बाहागो लादोंमोन ना 2 नाम्बारावहाय ओमफ्राय 2 नाम्बाराव जादोंमोन आरोना आंनिया ओमफ्राय बे कम्पिटिसनाव आंखौ जाय आगैमोना जाय मा होनगोन आदै मादैमोन आंनि आदा बाजैमोन जाय आंखौ सापर्ट खालामदों आरोना आंनि उन्दै गेदेर गासैबो माने थेंक इउ सो माच बयनिसिमबो मानो होनबा आङो मा होनो नैथियाव देरहादों आरोना बे सल' खन्नायावहाय जायाब्लाबो नोंथांमोननि अननायजों माने आं बे सेकेन्ड मा होनो सेकेन्ड प्राइजखौ मोननो हादों आरोना बे आब'आ माने थार्डसिम लादोंमोन आरोना गिभवेखौ थार्ड प्राइजसिम लादोंमोन बियो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिदिहाय ओमफ्राय फार्स्टआव सासे आगैया मोनदों हौवा मानसि आरोना सेंग्रा मानसि ओमफ्राय आङो सेकेन्डआव ओमफ्राय उनाव सासे सिख्ला ना मा खोमा आगैया मोनदों आरोना थार्डखौ स' आङो जियानो जा माने गेदेरबाबो फिसाबाबो गिफ्टखौ मोनबाय आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो गिफ्टखौ मोननानै आं मार गोजोनबाय आरोना ओमफ्रायहाय बेखिनियानो आरोना आङो बयखौबो थेंक इउ होननानैनो आं बे दिनैनि भिडिअखौहाय लानाय जाबाय आरोना स' बयनिसिमबो गोसो गोथारै थेंक इउ स' माच आरोना ओमफ्राय इयुनफोरावबो जुदि आङो मायावबाफोर बाहागो लायोबा मायावबाफोर बादायोब्ला बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै मिजिंथिबाय आरोना ओमफ्राय आंनिया मा होनो दाखालि बावैसो बारा भिडिअ होथारिनिफ्राय भिउआनो फैफिनलायला आरोना 500 400आनो थाङा खालि मालाबा 200 300 बिदि थांग्रा जालायबाय आरोना 4K साबसक्राइबार थानानैबो माने 500 1K आनो थाङाबा गोसोखौ डाउन मोनो आरोना बोरैबा अखान्थि मोनो स' बेखायनो नोंथांमोनहा सिगां जेरै नायोमोन सिगां बोरै अनसायोमोन बेबायदि नायफिनदो अननानै ओमफ्राय आंबो टाइम मोनब्लानो नोंसोरनिखौ नायो आरोना आं नायनो हायाबाबो नोंसोरनि गुमैबा आदाखौ नायनो होयो आरोना आङो स' ओमफ्राय बेबा सोरनिखौ नायख'नो हायो माने गोबां मानसिनिखौनो आङो गोबां आगैमोननिखौनो साबसक्राइब खालामना लादोंना आङो सोरबा आंनिखौबो सापर्ट खालामो होमबानो बयनिखौबो साबसक्राइब खालामो आङो ओमफ्राय नटिफिकेसना एकदमबारे बुंफैजोबो ओंखायनो आङो दानिया साबसक्रिपसनावसो थांनानै मा होनो नायनांगौ जायो आरोना फारसेनिफ्राय मोनलाङोना होमब्लासो फिसालाया मेथाइ दौफैदोंमोन आरोना ओमफ्रायहाय मा होनदोंमोन आं बावलायलांबाय स' बयनिखौबो बिदिनो नटिफिकेसनखौ अल खालामनानै लायो नालाय ओमफ्रायहाय बिदिनो नटिफिकेसन सोरबा भिडिअ होबानो सब नटिफिकेसना बुंफैजोबना थायो आरोना ओमफ्रायहाय आङो नायस्लाबजोबनो हायाबाबो ओमफ्राय साबसक्रिपसनाव थांबाथाय फारसेनिफ्राय नुजायो नालाय ओमफ्राय आङो बांसिनानो साबसक्रिपसनाव थांनानै नायो आरोना स' नोंथांमोनाबो आंनिखौबो नायबानो जाबाय ओमफ्राय आङो दायो आंनि मेइन भिडिअआ बेनो आरोना गाइस मा होनो आं नोंथांमोनखौ साबायखर होननानैनो बे भिडिअखौ लाबोदों स' थेंक इउ स' माच आरो खनसेबाव ओमफ्राय आं दायो माने मेदायाव थांनो नागिरदों आरोना गाइस ओमफ्राय आं लायनो थांनो नागिरनायखौ मोनगोन ना मोना मिथिया ओमफ्रायहाय बाजार गेजेरफ्रावथ' भिडिअ खालामनो लाजिखायो नालाय ओरैनो थांना फैनोसै आङो थांना फैखांनानै मा लाबोनाय जायो बेखौनो नोंथांमोनजों देखायनोसै आरोना स' थुदो बिदिब्ला आं दायो देलायग्रोना लानोसै आरोना एसे माने दुगैखांखाना दङ आङो दुगैनायालाय ओमफ्रायहाय आइब्रसबो एसे फोनखाबाय ओमफ्राय लिपस्टिक फोननानै दख'ना फोननानै ओमफ्राय लिपस्टिक फोननानै दख'ना फोननानै थांनोसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना गाइस दायो नै ओंखारखांबाय आरोना थांसै ओमफ्राय जों मेदायाव ओमफ्राय आङो बाजार गेजेराव ब्लग खालामनो लाजियो आरोना ओमफ्राय फिसा जि हायो एसे देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थुदो बिदिब्ला बाजाराव दे ओमफ्राय गाइस जों दायो न'आव मोनफैफिनबाय आरोना ओमफ्रायहाय आङो मा होनो मा लाबखो बेखौबो खोन्थाला माने
आं लायनो थांनाय मालखौबो मोनासै आरोना आङो माने ओमफ्रायहाय बिबार नुनानै बिबारखौ मोजां नुना बिबारखौसो लाबोबाय आरोना स' बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय